श्रीरामपुर पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गांजा जब्द गारि सालायग्रा सानैखौ खाबाय। दिनै फुंबिलिनि समाव सिमलताबु पुलिसनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव 31 नं राजा लामायाव NL 06A4438 नंनि गारियाव सिग्रोमनायाव बोखांनो हादों गोबां बिबांनि गांजा। ट्राकआ गुवाहाटीनिफ्राय सोनाब बेंगल बिहार जानानै रावना होदोंमोन। ट्राकआव गासै 37 पेकेट गांजा मोननाय जादों। गासै 4 क्विन्टेल 47 किल'ग्राम गांजा मोननाय जादों। ट्राक सालायग्रा रामबाबु राय आरो लेङाइ सालायग्रा दीपक रायखौ खानाय जाबाय। गांजानि बेसेनखौ खमैबो 50 लाख रांनि जागोन होननानै पुलिसनि सुलुङाव मोननाय जादों।